बिहामजो फन खालायदोंना सासेया? खालायाखै, आंनाबो बेलेन्सआनो गैया। मानो खालायाखैबा माबा मोनखो बियो? गेजेर गेजेर फन खालायबाय था होनना बुंदोंमोन आङो। चार्ज गैया खोमा दे आयै मबाइला, नङाबा खालायगौमोन। अ बेबायदिबो जानो हानाय दे। थां आयै ओंखाम जाहैदे, आं खुरना दोनदो। ओंखाम जानो गोसो गैया दे आं। नों जाहैथां थां। आंबो ओंखाम जानो खहाबनाय नङा आयै। आंबो जानो गोसो गैया। जाहैथां एसे। आबौआलाय आबौ जाबाय। औ थेवबोथ' खेबसे फन खालायनो हागौमोन ना बेयो। मबाइलालाय दानो चार्ज गैलाना बिना। फुङावसो थांबाय, दानो चार्ज जोब्बायना। फनखौथ' खेबसे हरनो हागौ, बेलासि जालायलांबाय। आयै हरावबो लाइन गैखायामोन ना मबाइला बेना, सुइस अफ जाहां जाहांखामोन। सुइस अफ जाबाय बायदि मोनदों आं। बे जांग्रामोननिफ्रायथ' हरनो हायो, मानोथो खेबसेबो हरा बियो? बेसे टेनसन जाना दङ। हरगोन खोमा दायोफोर। आंथ' दिनै सकावबो थांनो हाला, बिराद खर' सर' गिदिंबाय थानाय मोनदों। नै नोङो मबाइलाव बेलेन्स सोनानै लाबोथां, दाहाय फनजों रायज्लायनांगौ। औ आयै थांनांगोन र', दाहाय थांनो नागिरदों आं। औ थांनाय मबाइलाव फैसा सोआबा जानाय नङा। थां दानो थां। र' होनबा थांनि आं। हेल' आइसुदेम। औ आयै। बिजामादैखौ मैया फन खालायदोंमोन आङो, फनानो नाङाखै। बिनिफ्राय दिनै आरो खालायासै आङो। सहैबायना सहैयाखैथाय? दासो सहैबायनो आयै, फन खालायदोंमोन आंखौ। ए नोंहालाय दिनै दखानाव फैयासै? थाङाखै आं आयै, थांनो गोसो जायाखै, सुखुवा मोनदों। दरसि मोनबाय थादों आं आयै, गोसोखौनो हारसिं मोनबाय दं। मोनगोनथ' आरो, नोंदाजों नोम्बाजैजों थांनाय खोथा दंमोन। बेनिफ्राय आरो नोम्बाजैया हिमग्ल'बिन खम जादोंनो, खर' गिदिंबाय थानाय जादोंनो, बेनिखायनो आरो थांनो होआसै आङो। आरो गावआबो दुरबल मोनबाय थादों होननायखाय दे माब्लाबा थांनो हासिगोन दे होननानै आं थांनो होआसै। नङाब्ला सानैबो थांगोन होननानै सानदोंमोन बिसोरो। आंबो आरो थांनाया बारा गोबाव जायाखैना, दाखालि बावैसो थांना फैबाय, बेनिखायनो थाङासै खबर लानोबो। जेबो नङा दे, माब्लाबा फैबानो जाबाय ज'नो। बेनिफ्राय बाजैयालाय मा हिमग्ल'बिन खम जाखो? मानो खर' गिदिंबाय थाखोनो? जाथाराखै नामा बियो? आगोलफोरलाय माथो बेबायदि नङामोन। मोनथिया मानो बेबायदि जाखोथाय। बाजैनि जानायफोरखौ एसे नायबानो जाबाय, गावआ जाया होनबाबो जाहो। हिमग्ल'बिन खमायबा उनाव आरो माबा माबि बेमार जालांगोन। खुसिया ना सिंगि, आफेल आंगुर थालिर बेफोरखौ मोजाङैनो जाहो। लाबोगासिनो र', सासेया लाबोगासिनो, जादों र'। औ दे होनब्ला आयै, आं बोरमा लायनो थांनि। दे थां, बांद्राय सानबाय थानाङा। औ दे। सानालासिनो अबाव थानो हानो आयै, जिउखौनो खावसे थांनाय बायदि मोनदों आं, रादाया आंखौ गारनानै थांनायखाय। मोनथिया माब्ला फैफिनगोन, मा जागोन। गिबायसो थायो आं। इसोर मोजाङै नायहर रादायखौ। नोंनो बासाय आरो, नोंनि अनगायैलाय सोरथो दंबावो बेखौ नायहैनो। जोंफोरबो बेयावसो दङ, मोजाङै नायहर आफा आंनि हौवाखौ। नै जोंफोर बेयाव थानोसै दा। मा बियो, मा होनो बिखौ? लड्जलै, लड्ज हटेल बायदि, बारा मानसि थाया बेबायदियाव, आरो खम दामि बियो एसे, बेयावनो थानोसै जोंफोरो। बेनिफ्राय माने बेसे दाम बेफोरो? सानबेसे थागोन बेयावलाय? नै दा जोङो लड्जआव थानायनि अनगायै जेबो राहा गैलिया, मानोना दाथ' जोङो रुमखौबो नागिरना मोनाना हरखाबनो। बिराद भिरखाना, बेफोरो जोंफोरनि बायदि जायगा नङा, नागिरनांगोन। बेनिफ्राय दा जों अबाव नागिरना मोननो? मोनगोन, आं मोनथिगौना अबाव मोनो जायगाफोरखौ। दा थारमाने प्रब्लेमा मा, जोंफोरथ' एसे गोबाव लायोना, जेनेबा न' मोनसे नागिरनायाव सिनायबाबो खालिबोथ' मोननांगोन ना। भारा थानाय न'खौ एसेबां इजि मोनाना। दा मोनि समसिम बे लड्जआवनो थानोसै, बारा दाम नङा बियो। आयौ एसेबां भेजालसो। टाउना बेबायदिनो आरो। थौदो बेयावनो थानोसै, बारा नङा दे भाराया, सानसेयाव 400ल'सो मोनसे रुमाव। या हरसेयावनो 400 मानि बाब्रे। औ बेफोर जायगायाव बेबायदिनो, नङाबा रेलवे स्टेसनावसो उन्दुहैनांगोन। दे माथो खालायबावनो, उफाय गैया, रुमखौ मोनैसिम बे लड्जआवनो थानोसै आरो। थौ देलाय। औ खर' गिदिंनाया एसे मोजां मोनबाय? औ दसे उन्दुना एसे दा मोजां रेस्ट ला। मोनदों। औ दे एसे रेस्ट लानानै दा नों खामानिनि टेनसन लानाङा दे, आइया मावगोन। आइया सकाव थांगोन होनना बुंदोंमोन माथो। आइया थांथ'लानो दे, नोंना देहाया गाज्रि जानानै दंना। नों गाइखेरफोरखौ मानो एसेबो लोङा? आं लाबोनानै होखादों, डक्टरा बुंखादों नोंखौ हिमग्ल'बिन खमायदों होननानै, जानांगौ। लोंनोनो बासै आङो। बेफोरखौ लोंबोलासो थै फैयो, थै गोनां बुस्थुखौनो जानो नागिरा नोङो।
जासिगोन र' दिनैनिफ्राय। र' आं लाबोनि गाइखेरखौ नों उन्दुनो थाथ'। नों लोङो होननानै थगायबाय थायोना आंनि सिगाङाव लोंनो होगोन र' नोंखौ। जागोन दे लोंगोन थगायला। लायनि र' आङो। दिनै थांनायासो हामगौमोन नामा? नुजानानैसो थाङा आङो। थांबोलाथ' सिरि सिरिसो थांनांगोन। बक्सि आरो हालाया दंसो ना मायोथाय। नुब्लाथ' प्रब्लेम जागोन। नाथाय आबाखौ नायनो लुगैदोंमोन आं खेबसे। फन खालायनानै सोंफ्लानो नामा? थै बेबायदिब्लाबो जानाय नङा। सन्जिबखौ फन खालायनो होनायानो हामगोन खोमा। बेबायदि जानला मोनला थांनो हाया। बिसोर सानैया आंखौ नुनानै होब्ला गासिबो प्लेनिंआनो बरबाद जाजोबगोन आंना। सुदेमसो माथो। औ सुदेम। अबाव दं नोङो? हटेलाव दंना दाबो? टेनसन लानाङा सुदेम, आं हटेलावनो दं। औ जानला मोनला थांलाबायनाङा। सानै हरैसो थां। सोंनानैसो थांखा। आरो नायखोमासो थां। बेबायदि जानला मोनला सिदा सिदा थांनाङा। थाङा दे थाङा। अबाव दं नोंलाय? दखानाव ना न'आव? आं नै दासो दखानाव थांनो नागिरदों। आइयाबो खर' गिदिंबाय दंनो। मुलिखौबो लानानै फैनि। थाबनो फैनांगोन दिनै दखाननिफ्राय। मा जालायखो आइयालाय? मा जानो आरो सानैनि जादों बे खर' सादों बेना सानैनो। नोंखौनो साननानै जादों आरो। माखौथो एसेबां सानबाय थायो? दा सानैया बेमारसो खालायना लागोन। आं मोजाङैनो दंना। दाहाय दखाननिफ्राय फैबाथाय रायज्लायो आंबो। दे जागोन दे आं फैनानै फन खालायगोन नोंखौ। दे बेनिफ्राय बिसोर सानैयालाय मा खालायदों? दं ओरैनो। दसे थानानै रुम नागिरनो थांनो नागिरदों। औ थाबनो रुम मोनसे नागिरनानै ला। बेबायदि हटेलाव आरो बेसेबां थाबाय थानो? फैसाबो बांद्राय थांगोन। खम दामि मोनसे नागिरनानै ला साथामजोंनो। औ नोंनालाय माथो हौवायालाय थांनाय मासाव हाबा जाबायनो? औ नोंहालाय दासो मोनथिदों? हे नों एसेबो माबोरैबा मोनाखै आरो नोंना हौवाया हिनजाव गोदान लाबोनायखौ? जाम्बिलाय बेयावलाय मा मोननांगौ दंखाय? आंहा बेजों जेबो सोमोन्दोआनो गैखाया। फाग्लि सिख्लाया सोर मोनथिगौ नोङो? मानो नांगौसै आंलाय सोर सिख्ला जायखि फैया। फाग्लि खोनाबासो खर' गिदिगोन नोंना। सिख्लाया सोर? गिदिगोनबा सोर बिश्व सुन्दरी बेलाय? सोर रुपेश्वरी? रुपेश्वरी नङा जाम्बिलाय। रुपेश्वरीजों खोथा गैया। नोंसा बिबनांनि बिनानावसो माथो। मा? सोर बिबनां? बिबनांखौबो बावगारबाय नामा नोंलाय? सुदेमालाय माथो जाखो? सन्जयनि बिनानावा? सुदेमालाय अबाव बिबनां दंखाय? बिबथैनिनो। मा? बिबनां माने सासेल'सो दङ? बे दिलाय होननाया नामा? औ दासो खुगासि दं। औ बेनो आरो बे दिलायानो। अ बे पाप्पि बोराया। पाप्पिया हौवा बोराया बियो। बे दिलायखौ मोननायखाय हाबा खालायदों बियो। हिनजाव गोरलै मोननायखाय। अबावथो बोराय गुमैयालाय? बोरायानो जा सेंग्रायानो जा बिसोरनि हाबा जानाय जुलि जिउखौ सान्थि थानो होखाया आंबो। हिनजाव गोरलै मोननायखाय बियो बेफोरखौसो माथा मारिखादोंमोन खोमा बिमा बिफायाबो आगोलनिफ्रायनो। बेनिखायनो आंखौ सैया खालायदोंमोन पाप्पिफोरा। 8-10 बोसोर गिदिर जागोन माथो बेलाय देलायनिख्रुइलाय। अ थारमाने बे गोरलैखौसो लुबैखाना दंमोन। नोंखौलाय माथो लांनो फैबावदोंमोन? नोंहासो मानो थांदि? आं दिना साला बे बोराय बुरैनि सालसोखामोन बेफोरो। बेनिखायथ' आंखौ सैयामोन। थारमाने बिखौ लाबोनो गोसोखामोन। बेबायदि फिसाजोजों सोमोन्दो थाखानाय बेबायदि सोमोन्दोफोरखौसो लाखिनो गोसोखामोन। बेखायनोथ' आंखौ बेबायदि खालायोमोन। पाप्पिफोरा र' नोंसोरबो नायबाय था। नोंसोरखौबो सुखुआव थानो होखाया आङो। माथो खालायबावगोन नोंलाय दासोलाय? एथ' गोबाव जालांबाय। मालाय हाबायानो जाबाय। माथो खालायगोन ना? गासैखौबो खालायजोबनो हायो आङो। र' नोंसोरखौ नायबाय थासो र'। साला गुबुन सिख्लाखौ लाबोनायबाबो एसेबां गोसोआव नांनाय नङामोन आंहा। साला बे देलायखौसो लांदों। थारमाने दासो बुजिना मोनबाय आं बिजोंनि धान्दाफोरखौ। र' सालाफोर र' पाप्पिफोर लैखोनसाराफोर र' नोंसोरनि संसारखौबो सुखुआव थानो होखाया आङो र'। बेनिखायनोथ' साला दिबस फाथैलाय बिसिनाय बेखौल' नागिरबाय थादोंमोन। धान्दाफोरा देलायखौ बिहामजो लाबोनायनि गोसोखामोन बिसोरा। बे साला पाप्पि बे लैखोनसारि सुदेमनिबो आखाइ दं बेयाव। बेनो होदों खोमा बेनो। आरो बे थैनो रोङि बुरैया बे बिखुनजो बुरैया बिबो पाप्पिया। बिसोर सानैनो गोरोबलायनानै सन्जयनो बे देलायखौ लाबोफैदों। नों मा दासो मेगन साबाय नामा? सन्जयखौ नांफिननाय जाबाय दासो नोंहा। गोसोआव नांनाय नाङिजों जेबो खोथा गैया। खोथाया गुबुनसो। ए सफैबाय नोङो? ओइ सफैबाय नोङो? बाय नोंखौ नुना बिराद गोजोननाय मोनबायलै आङो।
नंगौ नामा? ओमफ्राय सानैयालाय बिसोरो अबाव थांखौ? ओंखाम जाहैदों बिसोरो। आं रितु बाजैखौ फन खालायदोंमोन न'आवनो दङ होननानै बुंदों बे माबाया हालाया। अ बे सैमा बोराया न'आवनो दं नामा? बेनिफ्राय बे बक्सि खुथिया गैयानो? बक्सिखौ गैया होनना बुंदों माथो। माबा आमेरिकायावसो थांदों माबा बेबायदि बुंदों माथो। फैयाखैयानो होनना बुंदों। मा? आमेरिका? औ होमब्लालाय आंलाय बक्सिखौलाय माबायदि लोगो मोनगोन? नै नोङो दा बक्सिखौ माथा मारिनाङा बोरायखौ माथा मारिग्रो। औ दा बेबायदिनो खालायग्रोनांसिगोन। थेवबो सानैबो थानायमोनब्ला मोजां जागौमोन। खेबसेयैनो लोगो मोननायमोनब्ला सानैखौबो खेबसेयैनो फबनासो दोनगौमोन आं गोथाङैनो। र' बाय र' बे फबला फबसि बेफोरखौ सानबाय थानाङा। थान्दा माथायाव एसे सान। बिसोर सानैनि खोथाफोरखौ गोसोखांब्लानो आङो माने गोथाङैनो फबना दोननो गोसो जायो। बे माने सहायनोनो हाया आं बिसोर सानैनि मोखांखौ। जागोन दे मायबा मोनसे जागोन। नों खालि बुथारला बुथारसि बेफोरखौ दा सान।